आवथिं सावनायखौ कालचारखौ जुदि बन्द खालामोबा इसोर सिबिनायखौ जुदि बाद होनानै फैयोब्ला बेयो मोनसे आगानसे गालांनाय जागोन। नंखायनो जोङो 1 तारिखआवनो नांगौबा जाथों बेनि टाइमखौल' जों एसे सोलाय सोल' खालामनानै इसोर सिबिनायाबो थाथों आदर्श बे जोंनि मोनसे एंगारनो हायै इसोर सिबिलांनो हाथों बा बारलांनो हाथों। बेखौ जुदि फुङाव लायाबालानो बेलासिनि 2 बाजि बा 2 बाजि 30 मिनिट नङाबा 3 बाजिनिफ्राय जुदि लानो हायो अब्लाना जों मोना फारसे बेलासियाव बे जोबोद मोजां मेसेज बेखौ जों सानलायनांगौ जाहाथे जोङो हारियाव साबसिननिफ्राय हामसिन बयबो बाहागो लानायाव सुबिदा मोनो आरो बे सुबिदानिफ्राय जाहाथे बयबो माबा जाया बेनि थाखाय आं बेखौ खावलायखानानै दोनबाय। बोसोरनि आगोल बेखौ आं एसे बुंखादों बेफोरखौ मोनो बेखौ जाहाथे साननायनि गेजेरजों फोजोबनो हायो आं बेखौ आसा खालामबाय। आरो फैगौ बैसागु बोथोराव जे मोसानाय रंजानाय जागोन बेहाय जाहाथे बिशृंखला जाया शृंखलाजों डिसिप्लिन भाबै जों मोनफ्रोमबो गामि समाजाव गावबागाव रंजानायखौ बिदिनो जोङो गोजोर आरो नायनो मोजां साबना हामना बयबो मेनटेन खालामलायो बेखौबो आं खावलायबाय। फैगौ बोसोराव जाहाथे जों बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो गाजा गोमजा खुंनो हायो आं बेखौ आसा खालामबाय। इसोरा जाहाथे बयनिबो गोसो गोरबोआव मोजां साननाय हनाय लाबोनानै